पुइलानो मीडिया चैनल रंगनो हामबाय थानायो जे बिश्वजित देबबर्मा बुथारजांमानि बिनि केस 2021 जानुवारी ओ मैटर फाइल खाइजगो टीपीएफ रक फाइल खाइ हिंगे 2021 नि जे जानुवारी ओ मैटर फाइल खाइमेनि जों आसुग बसर काइसे जों फाइट खाइया तिनि 14/12/2021 ओ मैटर पाइख्या पाइमेनि यागुलो जों जिनि सानथायर सानका टीपीएफ रक जे फाइल खाइ केस और कोटो सानमानि खांके बिश्वजित देबबर्मानो जेबो थानाय रक बरंनो अरेस्ट खाइना बागै हिंगे जों कोर्ट नि होइते जोंनो स्टेटस रिपोर्ट चार्जशीट कॉपी सप्लाई खाइया दैट पिनाकनाथ जे मेन एक्यूज जे खारि तंगमानि बो अरेस्ट जोंखा अरेस्ट जोंगै ताबुक बो सब डिविजनल आयांग धर्मनगर सब जेल तनि रेखा जुडिशियल कस्टडी वो हिंगे ताबुक ट्रायल चेंगनाय डिस्ट्रिक्ट कोर्ट धर्मनगर हिंगे आबनि यागलो सोंतिनि और हाइमेनि मेन रिजन खांके आसुग बसर काइसे जरते फाइट खाइमां तिनि थांगैसे कोर्ट नि कोर्ट मॉनिटरिंग खाइ तंगमानि यागलो से तिनि पिनाकनाथ अरेस्ट जोंगो बा बो सरेंडर खाइपेके कोर्ट नि बसकांगो फाइ तिनि टोटल खरक बसु ग्रुप जाखा पुइला तो देबु मालाकार बाय प्रदीप दास रमजांगनि यागलो बरं बेल नि बागै एप्लाई खाइया के बरं नो बेल बो रखा हने जों खबर मानो चार्जशीट जों काहामके डिटेल्स ते थांगि नायनायखौ केस तो पायाखौ और जस्ट बरं नो अरेस्ट खाइना नांगौ फेर इन्वेस्टिगेशन नांगौ जों पुलिस रंनि जे इन्वेस्टिगेशन बाय जों सेटिस्फाइंग यांगै टीपीएफ रक याग्रुवै बरं तिनि और फाइल खाइमेन बागै कोर्ट मॉनिटरिंग खाइ तंगो ओ मैटर ना सुग जरतै मॉनिटरिंग खाइमेन यागलो न जे मेन एक्यूज पिनाकनाथ बो कोर्ट ऑफ हाई बतिनि सरेंडर मा खाइकेंगे बो ताबुक आरो सब जेल धर्मनगर सब जेल तने रेखा जुडिशियल कस्टडी वो के ताबुक जे औरनि केस तो पाइख्या ताबुक ट्रायल कोर्ट डिस्ट्रिक्ट कोर्ट ब्रंनि ट्रायल चेंगनाय साखी रक जतनो प्रोड्यूस खाइजनाय कोर्ट नि बिथिंगो ब्रं 26 विटनेस नि जोंनो लिस्ट रेखा आबो जतनो डिटेल्स के ताबुक काहामके इन्वेस्टिगेशन तेबो अंगनाय ट्रायल चेंगचिनायता हामबाय नो टीपीएफ रक रेडी तंगनाय बंगनि बागै जस्टिस जान्या बागै गै सोंतिनि अमर बिसिं तसे हाया मा सापिनाय तिनि सों और सों जस्टिस माना होनो सों खामा वानसुं मायाखो तामकाय तिनि जे हाई कोर्ट नि मॉनिटरिंग बाय तिनि जे पिनाकनाथ नो जे साइनर खारिमा मानि अमकाय सिनि बेलाय तामनाय बेलाय पॉजिटिव नुकजाखा ताबुक तिनि अजागा हाई कोर्ट सागा जे सिनि हाई कोर्ट नि मॉनिटरिंग बाय तिनि पिनाकनाथ रमजाखा तिनि और सिनि हाई कोर्ट केस नो डिस्पोज खाइरगा ताबुक पूरा हाई कोर्ट नायखलै डिस्ट्रिक्ट कोर्ट ताबुक बन बागै ट्रायल चलिनाय और ट्रायल चलिनाय जागो जों सिं तसे हाया रो याग्रिफिनाय अमनि बिचार काहामकै गुबैखाय बिचारना नायजों नायजोगा जों थांगै जों अमनो जों चेक खाइनाय तै जों विजिट खाइनाय अ जागा आं कन्याव संगो जत तिरबाहानि ताबो जारा नगो जे अम हाई घटना इन्सिडेंट तंगै ताबो बिचार माय रक बा बिचार मानाव संनाय रक जुदि न गुबै खाबाय टीपीएफ न लगे देखाय टीपीएफ रक रेडी तंगो पिकेमेन लिडरशिप बाय बरं न जों बंगनि बागै जों जासिस नायनि बागै जों रेडी तंगो अम बागै आं कन्याय जत तिरबाहानि लुखरक खाता बायथुं तिनि जों भिजिटनि मेटर केस खाइनो जों तिनि पिनाकनाथ न सान्डर खारिमांखा ताबो अमन घटना बो जुदि न अमन नायसिगै सिनि तिरबाहानि लुखरक तिनि जे इन्सिडेंट जरक बरबो जुदि न खावो जुदि न जास्टिस नायना बागै लगिनाय तंगाय जों लगिरिनाय बरक जुदि न गुबै खाबाय जुदि सुबा खांके जों बनो लगिनाय रेडी तंगो गाय जों और मा कन्याय तिनि अ जागनो जों जे ट्रायल कोर्ट ता डिस्ट्रिक्ट जे डिस्ट्रिक्ट कोर्ट जों जे खरमाखा पिनाकनाथ जे एरेस्ट खाइजोबा सिनि साइनर मानतियै ताव साबरक डिस्ट्रिक्ट कोर्ट धर्मनगर कोर्ट बनि बागै ताव ट्रायल चलिनाय और ट्रायल चलिनाय यागलो जों जा मानसक जों आरो थांगै बिन नुखुनि बरो बायबो जों थांगै आरो जों विजिट खाइनाय केस नि स्टेटमेन्ट ना हानाय बाहाय चलित जों जा नांसाक जों आरो याग्रिनाय अ जागा जुदि जों डिस्ट्रिक्ट कोर्ट सटिक बिचार जुदि रिमायाखाय जों हाय कुसुक दरबार थानो बागै जों रेडी तंनाय आं बागै आं लुखरनो कन्याय जुदि जों बिसिजि देवरमानि जे
salkata katang je bui bethajak mani oboni sotik bichar jodi no district court sung jodi no maya hangkai sung amon tui sung taise kusuk dorbaro thana bagai sung ready tongnai তাপস জোড়া বিশ্বজিৎ দেব ji debar mani bokra sung sob somoi contact ko tongo bo sob somoi no amon tui belai positive tini bo tini phainani hini sung khobor man mani bo first train phainani hini je ongkhor mani first train sabliya train mission thaka bon bagan sauka ang tini phaimalia nung kon thang kisa amono tui kisa khobor nang nagradi ang pore ang sahori hini bo sajak kebon saga ang ঠিক আছে nung jodi phaimalia kai nung tongra sidi ang no saigo khobor sahibinai hani bona ang saga boni bagino amon tui bini bokra somo belai positive belai boni borok bo khanangjak dukhu nangjak tamukai bini busamari je bethajak mani amoti bobo justice manamo sungo kubi bichar manamo sungo boni bagai bobo o bichanti bobo khawana singjak kai hambai jotno sini media person no tini nije sini o bisi kesni matter onar uphai sung logirma bagai jotno no hambai সিনেমাউনি মিতাম ani sini mongkai pintu debarma TPM ni assistant organizing secretary